नाय आबौ अलंबार नोंनि बिमा आरो बिफाजों थांफानानै खुनु लाब गैया नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों नैबे नोम्बैया नाथाय आबै आं थांगोन आइजों आरो आफाजोंसो थांगोन आं मा होनदों नुदोंना आयै अलंबाराबो आंजोंसो थांगोन जोंजों मम आं नोंजोंसो थांगोन आं जेबो मिथिया आबैजों थाय आं नोंसोरजों थांगोन आयै बे गथ'आबो बिमा जेरै एरै बिमाया जेरै गोरोन्थि लामा सायख'दों बेबायदिनो आरो नोंबो आबौ बेफोरबायदि हाखरावनो गाब्र'नो थांनो ओंखारदो आयै गथ'आ बिमाजों थायाबासो जों थानो बिमा बिफाजों थायाबा आं मिथिगौ नोंबो आबाखौ जोबोद केयार खालामो नाथाय दायो गथ'आनो आंजोंसो थानोनो औ आबै आं आइजोंसो थांगोन आं बेयाव थाया हारसिं मा होनदों आबौ अलंबार नोंखौ आं बासायनोसो नागिरदों गथ' बिसोर जे नोंनि जिउखौसो बरबाद खालामगोन आरो नों बिबैखौसो गाज्रि मोनदों आं जेबो मिथिया आबै आं आइजोंसो थांफागोन आं आइजों थांफागोन माने थांफागोन आयै नों आंखौ गालाङाथ' ना गालाङा आबा सना मानो गालांनो आं नोंखौ लांनोनो ओंखारबोखादो आरो मानो हारसिं थांनो आं नोंखौ लानानैसो थांगोन नोंनि आफायाबो आंबो नोंखौनो लानो होनना फैखादो र' बेहाय रावबो लाखि हाया दे बिदिब्ला थांथारनोबालाय थांदो नाथाय जेला उनाव जिउआ नोंनाबो बिमानाबो फिसानाबो बरबाद जाफिनलायगोन अब्लासो नैबे बिबैखौ गोसोखांगोन बिमाखौ गोसोखांगोन आयै प्लिज जाबाय दे दा बुंखाबायना आं जि सानदों माने आं बेखौनो खालामखासिगोन आरो आबै आं आफाजों थानो बेसेबांबा लुगैखायोमोन नोंथ' मिन्थिखायो अब्लाना आंखौ मानो थांनो होनो नागिराखै दाथ' आफायाबो जोंखौ लांफैखाबायना आबौ नों बारा बुजिजोबा संसारखौ दाबो नुजोबाखै आरो बेफोरो गासिबो नाटकसो उनाव गोसोआनो सोलायफिनखागोन बेना दानबा ओरैबा ओरैखासोना बे नोंनि थुनथुलि आन्थिखौ मा खालामखो बेलाय दा हो उनावहाय आरो नोंसोरखौबो बिदिनो आलाय सिलाय खालामब्ला दा गोरोन्थियाथ' नोंमानसो जागोन नों जेरैबायदि सानदों आफाया बिब्दि नंलाथ' आबै आंखौ जोबोर अनो आइखौबो दायो अनफ्लाखागोनखा बेफोरबायदिलाय बेना गोसोआनो दसेनो सोलायखायो नालाय सोलाया आयै साना आरो बिब्दि सोलायला मानसिया बारि बारि जाबा बेफोरबायदि जाबाय थायो नामा खेबसे जाबाय खेबनै जाबाय उनावहायथ' आरो मोजाङानो जाखासिगोन ना दा जेरै मोजां दङ नोंसोर सानैबो बिमाजों बिबैजों जिद खालामनानै दायो थांनो ओंखारदोंथ' दे थां नाथाय उनाव आरो खुगायाव खुदै मेगनाव मोदै जाफिनलायबा गाबै गाबै आंनाव जेबो मदद दाबिफैदै आयै खमसे खम दा फिसाजोनि न'खरा मोजां जानो हमदों नों आशीर्बादसो होनांगौ नाथाय नों जोंखौ मा मोजां थाजानो लुगैया नामा मोजां थाजानो लुगैया नोंनि मोजांनि थाखायथ' नैबे बिमाया मा सानदोंमोन सासे मोजां सेंग्रा नागिरदोंमोन मा खमि मोनहाय नोंनि जिउआव जेनिबो खमि गैयामोन नाथाय नोंसोर नोंनि लाइफखौ ओरैनिफ्राय ओरै बरबाद खालामना लाजोब्बाय जेरैबो लामा गोथेनायनि बायदियै खुसि थाजानो मानो लुगैया जानो दे नैबे बिमाया नाथाय मेगनजों नुबोखानाय नुखा खोनाखा बेफोरबायदि हौवाखौ आं बोरै गनायनो बोरै बिजामादै गनायनो थांदो बिमा फिसा ओंखारलां आरो नोम्फाजों थांनो लुगैदोंथ' नोंबो आबौ दे थां आयै नों मानो इसेबां रागाखौनो खमायथारा दे आंनि रागाखौथ' आं कन्ट्रलसो खालामना दोङो बेखायनोथ' नोंसोर बेहाय गसंनो हादों दाबो बै हौवाया बेहाय गसंनो हादो नङाबाथ' आं आंनि न'आव दोनथारामोनहाय एक सेकेन्डबो गसंहोआमोन आङो जुदि आंनि रागाखौ आं कन्ट्रल खालामामोनबा आबै ओजोंनि आबैमोनाबो ना गथ'बा मोजां जाजोब्बायथ' नोंबो फैना दरखार जायाखै बिसोरो नाटक गोजासो बेबा मा प्लेन सोलिलायदो आबैया मानिखानाय नङा ने आयै मानिगोन आबा मानो मानिया जानो नाथाय एसे सम लागोन दे आबा थेवबाबो जों दिनै नोंखौ लांनानैसो थांखागोन औ ना सान नुदों आइया मा बुंदों आरोबा नोंखौ माने गाज्रि जागोन सानफिनगासिनो आइया आफा आं बुंदोंमोन नों सिगांनि बायदि नंला दा जोंखौ अनो आफा अनोलै आबा मानो अना जानो दे बिराद अनो आं दायो नोंनि आइखौबो नोंखौबो जोंहा जोंनि न'आव थांनोसै ना दे नोंनि मा दङ लानांगौ बेखौ लाहैजोबदो थां पेकिं खालामहैदो दे ओमफ्राय सना थांदो आइया रागा जोंबाय थाथ'थोंसै उनाव मानिगोन दे बाबानि मा लानांगौ दं लाहैजोबखादो औ जागोन सान थाथ' बिदिब्ला आरोथ' थाङोबा थांसै होनखाबाय आइया देलै रागा जोंथ'बाय थाथोंसै बियो दिनै मानिया गाबोनथ' मानिगोन बेनोथ' आरो थुनथुलिया मा सानामोनलै आंखौ नुबाय नोंनिफ्राय दायो आङो मोजांसिन संसार जाना देखायगोनथ' नोंहालाय आरो सोर लाबावगोन नोंखौलाय गोदो आंखौ इगनर मारिलायनाया आंजों फैलायलायिया दा फस्थायसिगोन दा नोङो जेला नों आंखौ आंनि संसारा जेला मोजां जालांगोन ना अब्लानासो नों फस्थायफिनगोन सानजों मानो फैयाखै होननानै दालाय आंहाथ' हेपिखासोना आंनि जिउआव दुखु होननायानो गैयाथ' थुनथुलि नोंलाय मा सानदों गावखौनो गाव नोंनि गोसोआथ' एकदमबारे गेसावबावसो नाथाय दा सिगाङाव जायखौ आङो गोसो गाज्रि सानदोंमोन बिनि गोसोआ बेसेबांबा मोजां
नुबायना नोंनिफ्राय एकदम 3 गुना साबसिन दायो सनायासो आंखौ केयार खालामो नाथाय नोंथ' आंखौ एकदमबारे बेफोरबायदि केयार खालामग्रा मोनबा नों आंजों फैगौमोनथ' नाथाय नङा नोंबो मोजां हौवाबो मोनखानाय नङालै मोनबाय बायबाबो एकदम चाप्रि टाइपनि आरोबा बेफोरबायदि माबा माबि निसा फाग्लाफोरखौसो मोनलाबायखागोन आंनि गोसोनि साव होनो ना मा होनो मिथिला दे आरो जायखिया सानसे नुफिनगोन नोंखौबो आंखौथ' नों दुखुआव नुखानाय नंला ओहो बेदर बाजाराव फैबाबो बेबायदि बेदरा मोनामसोयोलै ओमफ्राय जानोबो गोथाव मोनसोयो आरोना आङो माखौ लानो सानसेबो बेदर गैयालासे जाना जानोनो खहाब्लालै खालि बेदर ना बासो आंना ओंखामा खहाबसोयो ओमफ्राय अमा बेदरनि स्वादाथ' एसे बेलेगानो नुबायना उरायनाया बेसेबा लाखि आरोथ' ना बेदर गैयालासे ओंखामखौनो माबाफेरा आङो नाय बेदरै जाबाय थागोसोबायसा गोदोथ' न'आव ओंखामखौनो खुनुरुखुमसो मोनजायोमोन ओंख्रि गैयालासेबो जानाङोमोन नाथाय दायो आंनि दिनाबो सोलायबाय आखिर उरायनासोना आङो दे बायनोसै आरो माखौ बायनो एकदमबारे बै माबाखौ नैबेनिखौ एसे फ्रेस नुदों र' बेदरखौ लांनांसिगोन गोथाव जागोनदां मादि गरम होदो अखाबा अखायानो ओंखारनो हालायि ओमफ्राय एसियाव थाबाय थानानै दाना गरमखौबो सैज्य खालामनो हायालै सान्दुं गोसायाव जेबो नङा दे दा आं थान्दा मोनसे लांफानोसै मोनसे नङा मोननै लांफागोन आङो हेलौ आदा आङो हरदोलै माबा अमा बेदरखौ बेसेनि लांनोलै सिस्टार फवासे माबा हरसै आइसोर आंथ' बुङाखैनो ना सोर बुंदों फवासेल' लांगोन होननानै आं सेरसे मानि लांगोन सेरसेबो नंबावा सेरनैखौनो हर आंनो जेसेबांखि किल' दाम जाया मानो अब्लाबो हर दे बिदिबाथ' मोजांसिनबावसो माने बेहाय बिराद खाथियाव लांफैयो नालाय जोंहा जारुनानि मोनहा फवासे लाङो माखासे खायसे बेखायनो आच्छा ओमफ्राय मालाया लाङोबाथ' आंथ' लाङाना आंथ' आंनि गोसो बायसासो लांगोन आरो एकदम जानानै आंगायलायनाय जाहैगोन आङो दे नोङो सुनानैल' हरदो बिदिबा सिस्टारना दिनै पार्टि दं ना माथो नोंहालाय बेजों मा खालामनो आंनि गोसो दे होमबालाय सेरनै ना सिस्टार सेरनै ओमफ्राय र' दा जानला मानलाखौ सरगोन बैयो मोजां गोजालै सिस्टार बेदरफोरखौ बांद्राय नायबाय थाबा माबायोसो लांलाबायोलै गासिबो मोजां गोजा आंना बेदरा बियो मोदोम मेजेम हारा बेखौ आरामनो सुनानै हरदो नै बेनिफ्राय हर बैयो मेजेमद्राय जागोन बांद्राय गोथाव जाहैसैलां हारसिं आयौ हारसिंसो जाबावगोन ओमफ्राय आदा माबा अमा बिबु बिथै बिखाखौ एसे माबानानै हरदो दे बेखौबो फवासेनो लांसै आरो गोथावनो बिबु बिथै होनानै फ्राय एवबा गोथाव मोनथारोहां जागोन दे सिस्टार जागोन जेखौनो फसन्द बेखौ लांदो आरो बेदराथ' नुनायाव गोथाव जागोन बायदिखौनो नुदो माबा आदा एसे फिसा गोदाहाय मानो होनोबा बांद्राय गिदिरबा आं बारा गोथाव मोना र' माखासेखौ एसे मोनसे पिसखौ गिदिरबो दोन जागोन सिस्टार बे गिदिर पिसखौ आंहा एसे अराव हांनानै जागोन आरो दे अमा खासिनो लगायनानै दायोहाय माल गंसे बायसै ओमफ्राय बेजों होख्लायनोसै अमा हांनानै अमा सावनानै ओमफ्राय अमा बिबु बिथै फ्राय इनिफ्राय अमा एसे ग्रेभि दोनसै आरो न' होनसै बरिया हारसिंनो बेनो जाबाय उदां लाइफ आंनि उरायनानै जेरैबो उरायबाय थानो गोसो बायसा न' टेनसन न' प्रब्लेम गोसोबायदि जा लों बेराय इन्जय खालाम ओमफ्राय दाथ' ना सोरबा रकटक खालामगोन ना सोरबा आंखौ बादा होग्रा दङ आब'आबोथ' जाम्बिना नङाबा आंजों लोगो जायोमोनबा बेहाबो फायदायानो जागौमोन बाट जेबो नंला बिहा आरो बिबाजैजोंसो लोगोबा मालाय लाइफनि हारसिंनियानो आलदा मोजां जाखायोलै बेफोरबायदिसो जानांगौ दा सोरां बिसोरबोथ' आरो फैगासिनो दा आरो जामायजाबो गैयानो मानियाखै माथो मानि दा मानिसैलै आंथ' जेबो बुंला आरो बुंनोबो बास्राबाय माथो खालामबावनो आरो जायखिजाया फिसौखौ लाना फैगौनो मालाय फिसालाखौ जेरैखि जायाबाबो फिसालायाबो फैफाखाथारोमोननो बिबैजों एसे इदिनो जालायबाय आरो अलंबारालाय गथ'आ मोजां मोनो आङो बेखौ नाथाय बिबैयासो एसे बोरैबा आरोना जागोन दे जागोन दा संसाराव हाबबाय नालाय एसे फिसालायाबो बिमा बिफाजों थायाबा सोरजों थानो नै सोरां ओमफ्राय आं मा गोसोखांदों मिथिगौ ना मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन आं मोनसेखौ मानोब्रा जुरि मोननैखौनो बुं नोंबो ना सोरां आजां गाजांहाय दे दा नोङो बुंनोसैबालाय आं खोनासंसै आरो खोनासङाबाबोथ' दाय जाखागोन नालाय न'आवबो सान्थि गैया गरमबा गरम आरो अखाबा अखा आफायाबो माथो आइजोंसो रायलायगासिनो
आं आफाजोंसो रायलायगौमोन आइ थानायाव थांलालां आरो आंखौ बखिबायसो थायो बे ओरैनोबा जाखिनि एसे सम्पति दङ बेखौ एसे रानना होखादो सोरां उनाव आरो दावराव जाबावगोन सम्पति माने जुरि माने आं बुंदों आरोहाय फिसालाफोरनि नामाव एसे राननानै होखायाबा उनाव आरो दिगदार जाबावनो दानो बेसे माबायदिखा एबसेनो थाल्ला थुल्ला खालामखा जों थांनानै थानाय समावनो नङाबा उनाव आरो गथ'फोर दावराव जालायबावगोन बा आयै बा दानो बिदिबा सम्पतिनि रानलायनायानो सफैबायानो हा दिनै बिदिबा नोङो बाहागो राननायावबो फैबावबाय आयै नाय मेहेर बेखौ आं नोंसोरनि मोजांनि थाखायसो खालामनो सानदों नों आरो बेखौ गोरोन्थि दाबुजिलाय आरो मा मोजांलै नों बे हिनजाव फैनायनिफ्राय बेसेदि सोलायदों आं मोनथिगासिनो दङ आरोबा नोङो साइसआव ना बिनिख्रुइ आंनिफ्राय आंखौ एसेल' होनानै बिसोरनो बुरजा होनो सानबाय दङ बिसोरना फेमिलि जाबाय होननानै बेफोरबायदिथ' आं जेबो बुङाखै समानसो खालामनो बुंनो ओंखारदों आङो मेगन गोसा जाबायलै नोङो आयै नंखायखौनो खुगायाव हाबा गोसो सिङाव नायलाय माबायदि आफा एकदम सम्पति रानलायलायनो ओंखारदोलै आइया नायलाय सोरां नायलाय मा बुंदों बियो आं बेफोरबायदि जेबो सानाखै आं मोजांसो सानदोंमोन माने आङो समान दा बिहाबो संसार जाबाय नालाय आंहा फिसालाया जुरि नोंबो आरो बेबायदि खोथाखौलाय मानो बहनखो गथ'फोरनि नामावथ' होखानांगोनखा नालाय उनावबाबो देनांबाबो बेखायनो दा मानो नङा आंहा फिसालाया दा संसार जाबाय ए आंहालाय संसार गैया नामा आंहाबोथ' संसार जागोन उनावहालागै आरो गावनि फिसाला माने आं नङा नामा नोंनि फिसाला बेफोरबायदि बुङाखै आङो थेवब्लाबो जोंहा साना आलदा लाइफ जागोन नोंना आलदा लाइफ जागोन देनां नोंबो आरो माबायदिबा बिहामजो मोनगोन सासेयाबो बिहामजो मोनखाबायानो आंनि मोननाय मोनिखौ सिन्था दाजालै आंनि मोननायखौ सिन्था दाजा नों नोंनि सिन्था खालाम एथ'बां आंखौ बेफोरबायदि साननालै आरो मोनथिखागौ आं मानो बिदि बुंदों रलाय आबा नोंनि आइयासो बुंदोंथ' आंथ' बुङाखैना बेफोरबायदि र' सिरि थाथ' नोंबो बुजिगासिनोलै आफा आङो बुजिगासिनो आंखौ बे न'आव ना एकदमबारे नायनो हायि बायदि रखम खालामबाय दङ बे हिनजावखौलाय एकदम इम्परटेन्ट होबाय दङ बिदि नङा मेहेर बिदि नङा बिदिनो आयै बिदिनो आंखौ आंनि बिमाबो गैयिखायना एकदम मावरिया बायदि सानगासिनो दङ नोङो ओरैबा ओरै खालामनो सानबाय दङ नाथाय नोंनि साननाया जाफुंजोबा दे आयु माला बिदि सानखो नै माबा सम्पति रानलायनायनि खोथा फैबा बिदि नङा दे आबा मोजांनि थाखायसो आं खालाम नागिरदों जाहाथे उनाव दावराव दावसि नङा दानो दावराव दावसि खालामनो सानखादों नोङो बाप रे बाप आदैया बुंदों खोमा आरो नोंहाबो गावनि फिसाला होनलायथारदों आंखौबा सानाखै ने उफ मादि जागोन बिमा फिसाला नोंसोरजोंबो आबा र' आरो जुरि नोङो